샤, 샤, 샤. 샤, 샤, 샤. 상강대로 쉬어. 몇시는 쉬어. सिखाव बुंनो थाखाय बिसोर रायलायदों सिखावा बिसोरनि जेबनिफ्राय खावनानै लाना फैदों 시खाव Udah polis tuh nama. 시카고 가끔마발 다닙시는 우리샤 쓰면 다는
गन बारखानानै हाब्रुआव पुलिसखौ बोख्लायनानै गालांबाय बिसोरो। सानै सिखावमोन बिसोरो जेखौनो मोनो बेखौनो खावथिङो आरो बिदिनो खावनानै खारखोमाबाय थायो। पुलिसजों होसोजाबाय थायो। पुलिसखौ सानसेखालि हुदा मोननानै हाब्रुआव नाख्लायनानै बिसोर खारदोंमोन। अब्लाबो पुलिसआ नागिर नागिर बिसोरखौ हमनानै मोनहाबाय। थिग बेबायदिनो गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरा सानसेबाबो गावनि दायनि साजाखौ